Saugaria, Sektorni Saugaria, Sesase Bimolda, Terhamini, Mengambil semestini raja raja Mayada, belum berapa hotel ni lagi? Para di jennah, Util Hanjan, para di jennah, Util Hanjan. Fulum lai, fulum berapa hantu korai nade. India's biggest fashion sale is back. The biggest deals, the biggest brands. Big on style, bigger on safety. Get the biggest. সকলো জনগোষ্ঠীৰ কাৰণে একেলগে আমি মান সন্মানেৰে ভাতৃত্ববোধেৰে জীয়াই থকাৰ কাৰণে এটা সুযোগ পাইছোঁ এই চুক্তিৰ দ্বাৰা। ইয়াত অসমৰ একো ক্ষতি নহয়, বড়োসকলৰ একো ক্ষতি নহয়, নানাবৰণৰ একো ক্ষতি নহয়, কোনো জনগোষ্ঠীৰ একো ক্ষতি নোহোৱাকৈ ইমান সুন্দৰ এটা ৰেকৰ্ড কৰিছে অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ মিলি। আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। सोलोंथाइनि गोनांथार प्रमोद बर'नि सरकार सोलोंथाइनि गोनांथार प्रमोद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसोर दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाव हारिनि नोंथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना सोलोंथाइनि दैथुन सफैबायबा सोलोंथाइनि गोनांथार हास' होलांदोंब्रा हास' सोलोंथाइनि गोनांथार लाबो बुरजा लाबो उन्दै गिदिर थानाय नङा रायजोआनो जागोन राजा खोनासं बयबो सबखौनै फोजोबस्रांगोन बियो जौगानायनि देंखो सोरगिदिं बोहैहोगोन बेनो जागोन जोंनि देरहासारनायनि गावसोरनि देंखो